बे समाव मोनसे गिदिर खौरां दिनै फुंबिलि समाव सारअन्थाइ गावनायाव मानै मोसौनि जिउ खहा आरो राजेन बर'नि नखराव गोबां दोहोन खहा आसाम नाङैनो गुबुन गुबुन जायगाफोराव अखा बारहुंखा अखा खोरोमनाय जाबाय थादों। बे समावनो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि 3 नं खोला आमगुरि गामिनि राजेन बर'नि नखराव फुंनि 3:40 रिंगासोआव गोबारै सारअन्थाइ गावनानै मानै मोसौनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोनदों। लोगोसे राजेन बर'नि न'आबो खामो। गोबारै सारअन्थाइ गावनायजों न'नि थिं मोब्लिब बर्ड आरो मबाइलफोराबो खामनानै सिलिंखार जायो। फोरमायनाय बायदिब्ला मानसिफोरा रावबो जेबो खहा जायासै। 3:40 ओमफ्राय लोगोसे मबाइलबो बाजार आरोना 3:40 ओमफ्राय लोगोसे मबाइलबो बाजार आरोना मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 668088 78 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।